आं मुतै थांदांसो बोरै साइमिया ता Asana. Sar Mia Salago जों नुबैमानखा जे सेन्ट्रेलनि इउनियन मिनिस्टार रक बाय थांगै तिप्रा सारनि हामख्रायते मानथाय रकनि बागै खरां पिसामानि फियाबा तिप्रा सारनि ताम कक्तमा काहां तुबै फैथा बेलाय हामबाय हेपि निउ इयार जतनो थानाय 29 डिसेम्बर आं थांमाने दिल्लीआव पार्टीनि मिटिं तमने तै दुइजन मन्त्रि मालायखा अजय तमताबाय मालायखा तै जयेल उदांजिबाय मालायखा जयेल उदांजिबाय मालाय चिनि तिप्रा सारनि बागै चिनि बर रंनि बागै चिनि जे तिप्रा सारनि उकलगा क्लाय तमनि मोबाइल कक सालायखा जों अनेक पेकेज मानाय पेकेज बां जमारिखा न अलरेडी अजय तमताबाय आं मालायै दुइटा लामानि आं प्रपोजाल लिमानि तिलियामुरा निसिमी 12 की लामा 12 करोड़ तै नेताजी नगर निसिमी यांगा उत्तर महारानी लामा 36 करोड़ अलरेडी सेंक्शन मानखा सेंक्शन मानखा गायते बसखांगो तो अनेक सेंक्शन मानाय तै त्रिपुरा हामक्राय मंत्री जयेल उदांजी जोंनो अनेक आसा रिखा चिनि बर रंनि बागै बसखांगो फाइनाय चिनि त्रिपुराव फाइमानि परे जों अनेक बबाय आसुलायनाय मिटिं आसुलायनाय तै आं बसखां थानाय डिसेम्बरनि 30 तारिखआव पार्टी अफिसाव बीजेपी कार्यालयाव मिटिं खा विभिन्न राज्यनि जत एसटी लिडार मिटिंआव एटेन्ड खा आंबो एटेन्ड खा चिनि त्रिपुरा सारनि बागै चिनि विशेषकै चिनि बर रंनि बागै जे असुबिदा दंमोन मनतै जों आलोचना खायखा बो फाइनाय किसु दिननि बिसंग जे तीन त्रिपुरा सारनि बागै जों अनेक हामख्राय मोनो सर बायथन त्रिपुरा सारनि बागै कक सार मुता मतन जों थानाय 35 बছর चिनि बर रक अनेक किसु जों बंचित खा मासाया मानया लामा करै थै करै अनेक किसु खा दाबो चिनि सरकार फाइमानि परे 2018 परे जों सरकार फाइमानि परे विशेषकै चिनि बर रंनि बागै आगे 35 बছरनि सरकार मात्र 4टा एकलव्य स्कुल खुलमखा चिनि सरकार फाइमानि परे जों दाबो 17टा एकलव्य स्कुल खुलका बसखांगो 6टा स्कुल এই मार्च नि बिसिङाव जों 6टा स्कुल टोटाल स्कुल ओपन खायनाय जों टोटाल दाबो सारा त्रिपुरा राज्य एकलव्य स्कुल 21टा ते बसखांगो आश्रम स्कुल जों माननाय तेबो जों चिनि त्रिपुरा सारनि जे खायनाय नंमानि जों माननाय बेले हामबाय